खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, गुवाहाटीनि बरागावआव नसुंसेनि सुबुंजों सासे सुबुंखौ बुथारदों। गरसकनि गुवाहाटीनि बरागावआव जानाय मोनसे जाथायाव 15 एप्रिल मंगलबारखालि नसुंसेनि सुबुंफोरा सासे सुबुंखौ बुथारदोंमोन। बोलि जानांनाय सुबुंखौ ओनसोलनि गहरी चकनि थागिरि कृष्ण मनोज दास होनना सिनायथि होनाय जादों। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव सासे जायगानि गलादारआ बुंदोंमोन दि बुथारजाग्राया सानै बिदा-फंबायफोरजों माखासे नांलायनाय दंमोन जाय बिथांखौ बुथारदोंमोन। बेयो मोननै नखरनि गेजेराव सुथुरनि जाथायमोन। दायनिगिरिफोरखौ नवज्योति दास आरो उत्पल दास होनना सिनायथि होदों। गरसक पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुंदों, जों दिनै फुङाव सानै बिदा-फंबायनि बेरेखायै केस रेजिस्टार खालामदों। बिसोर गावसोरनि नसुंसेनि सुबुंखौ बुथारदोंमोन। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय जिएमसिएचआव दैथायहरनाय जादों। जों बिदा-फंबायफोरखौ सोंथि खालामगासिनो। नैथि खौराङाव दङ, गुवाहाटीनि श्रद्धांजलि फ्लाइअभाराव कारआ बाइकआव गोग्लैयो, गारिखौ हमदों। 14 एप्रिल समबारखालि गुवाहाटीनि जुनारसालि लामायाव श्रद्धांजलि फ्लाइअभाराव बामुनि मैदाम फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे गोख्रै गारिआ गंसे बाइकजों सौग्रावदोंमोन। गारिआ बाइकजों सौग्रावदोंमोन आरो उल्थायो, जायनि जाहोनाव सानैबो सालायगिरिफोरा जोखोम जायो। गीतानगर पुलिस थानानि मावख'गिरिफोरा खौरां बिजोंनो खोन्थादोंमोन दि कारआ सिगाङाव बामुनि मैदाम ओनसोलाव गंसे इ-रिक्साखौ सौग्रावदोंमोन। सासे रागा जोंनाय रायजो-राजाफोरा गारिखौ बुफायनो नाजादोंमोन, नाथाय जों माबोरैबा बेखौ जोंनि आवथायाव लानो हादोंमोन। बिबानगिरिफोरा बुंबावदों, बाइक सालायगिरि आरो कार सालायग्रा सानैखौबो फाहामथायनि थाखाय जिएमसिएचआव दैथायहरनाय जादों। गारिफोरखौ गोनांथार लेखा बिलाइनि उनाव हगारनाय जागोन। थामथि खौराङाव दङ, पन्चायत बिसायख'थियाव कंग्रेसआ बिजेपिखौ वाकअभार होयो। हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया पन्चायत बिसायख'थिनि सिगां मोनसे गोख्रों बिबुंथि होदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बिजेपिआ सिगांनिफ्रायनो खमैबो 200 आन्चलिक पन्चायतनि मासिफोरखौ बादायलायनाय गैयाजासे देरहाखाबाय। खौरां बिजोंनि सिगाङाव गिबि मन्थ्रिया बुंबावो दि 17 निफ्राय 18 जिल्ला परिषदनि मासिफोराबो बादायलायनाय गैयाजासे बिजेपिनि थांनो थियारि, जाय बिसायख'थि जागायनायनि सिगांनो खुंथायाव थानाय दोलोनि थाखाय मोनसे गाहाय आखाय होनायनि इसारा होयो। बेरेखा हान्जाखौ थोंजोङै सोंखारिनानै शर्माया बुङो, कंग्रेसआ पन्चायत बिसायख'थियाव बिजेपिखौ वाकअभार होयो। क्वार्टार फाइनाल, सेमि फाइनाल, फाइनेल गासैबो जोंजों देरहागोन। बे बिबुंथिआ आसामाव जायगायारि आफादफोरनि सायाव बिजेपिनि बांलांनाय दबथायनाय आरो बेरेखा बादा, गुबैयै कंग्रेसनि सिङाव रोखा गुलाय-गुजायखौ दिन्थियो, जाय बावैसोनि बोसोरफोराव गुदि थाखोनि नुजाथिनाय गैयैनि थाखाय सोंखारिनायजों मोगा-मोगि जानांदों। बे दाननि सिगाङाव आसामनि मन्थ्रि आरो आसाम गण परिषद (एजिपि)नि दैदेनगिरि अतुल बराया कंग्रेस दोलोखौ सोंखारिनानै दाबि खालामदोंमोन दि बेयो रायजोआव गैलिया। एनडिए गोरोबथायाव फोथायनाय फोरमायनानै बिथाङा बुंदोंमोन दि बिथाङा फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थियाव बेनि देरहानायखौ रोखा होननानै। जों देरहागोन मानोना बेवहाय कंग्रेसनि जेबो थाथाय गैया, बिथाङा बुंदोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव बराया बुङो, पन्चायत बिसायख'थिया खाथियाव, जाय जोंनि थाखाय गोनां। जों एनडिएनि बायदियै बे बिसायख'थिफोराव बाहागो लागोन। जों देरहागोन मानोना बेवहाय कंग्रेस गैया। बिथाङा रंजालि बैसागुनि बुब्लियाव आसामनि सुबुंफोरनो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरो। रंजालि बैसागुआ जोंनि थाखाय मोनसे गोनांथार फोरबो, बेयो खौसेथिनि नेरसोन होनना बिथाङा बुंदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ, भारत-भुटान सिमायाव दंफां फालांगि खालामनो नाजानायखौ एसएसबिआ फेलें खालामदों। धलकला सिमा आउटपस्टनि सिङाव रानि गुलियाव थानाय सशस्त्र सिमा बल (एसएसबि)नि 6थि बेटालियनआ भारत-भुटान सिमा खाथियाव आयेन बेरेखा दंफां खालामनाय खामानियाव नांथाबनाय सानै सुबुंखौ हमदोंमोन। मोनसे सिमा खुन्थियानि खाथिनि हाग्रा ओनसोलाव पेट्रलिं डिउटियाव खामानि मावनानै एसएसबि मावथिफोरा सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदोंमोन, जायफोरा आयेन बेरेखायै दानस'नाय दंफां, दंफां दानग्रा जुन्थि आरो रोगानायनि थाखाय बाहायजानाय गंसे साइकेलजों लोगोसे मोननाय जादोंमोन।
दायनिगिरिफोरजों लोगोसे जब्द खालामजानाय दंफां आरो आगजुफोरखौ सिगांनि नायबिजिरनाय आरो आयेनारि बिजिरनायनि थाखाय उल्था फानियाव हाग्रा बिफाननो गथायना होनाय जादोंमोन। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि 6थि बेटालियनआ भारत-भुटान अरन ओनसोलाव अरायसम सांग्रांथि आरो गले-गले पेट्रलनि गेजेरजों आयेन बेरेखा सिखाव फालांगि आरो हाग्रा दानस्रांनाय हाबाफारिफोरखौ होबथानायाव गाहाय बिफाव लादों। 5थि खौरांआव दङ आसामआ 12,000 कौटि रांनि ग्रीन क' रां थिसननायनि बाहागो महरै सा-सानजानि गिबिसिन दै मोब्लिब मावथांखि जागायगोन। आसामआ गोहो बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनो थाखाय सा-सानजानि गिबिसिन पाम्प दोनथुमसालि मावथांखि जागायगासिनो। ग्रीन क' हान्जानि 12,000 कौटि रां थिसननाया बे बोसोराव जागायगोन, जाय आसामनि सोमखोर गोहोनि बिफावखौ गोख्रों खालामगोन। आसामआ सा-सानजानि गिबिसिन पाम्प दोनथुमसालि मावथांखि (पिएसपि) जागायनो थियारि। ग्रिड दिदोमथिखौ रोखा खालामनो आरो मोब्लिबनि गोनांथिखौ आबुं खालामनो थाखाय डिजाइन खालामजानाय मोनसे गोदान दै मोब्लिब दोनथुमसालि खान्थि। गोहो बिथायारि सानज'थाइखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गाहाय आगान, बे मावथांखिआ रायजोआव ग्रीन क' हान्जानि 12,000 कौटि रां थिसननायनि बाहागो। रायजोआव मोनसे गिदिर जौगानाय नुनो मोनगोन मानोना बे बोसोराव खामानिया जागायनो हागौ होनना साननाय जादों। ग्रीन क' हान्जाया एडभान्टेज आसाम 2 जथुम्मायाव रां थिसननो रादाय होदोंमोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलआव फोरमायदोंमोन दि बावैसो दावगानायखौ नायबिजिरनो आरो सम सिमाखौ थि खालामनो थाखाय कम्पानिजों मोनसे उननि जथुम खुंदोंमोन। बोसोरनि गेजेराव खामानिया जागायजेन्नायनि आसा दं। एक्सआव लानानै सिएम शर्माया लिरदों, एडभान्टेज आसाम 2 समाव गावसोरनि रां थिसननायनि रादायफोरनि सायाव ग्रीन क' हान्जाजों मोनसे दिहुनथायारि उनसंनाय सावरायनाय जादोंमोन। जों बोसोरनि सिगां 12,000 कौटिनि बांसिन मोब्लिबजों सोमोन्दो गोनां मावथांखिफोरनि खामानिखौ जागायनो मिजिंथिदों। पिएसपिआ अरायथा गोहो सुस्रांनायनि थाखाय आसामनि नारसिननायाव मोनसे मख'जाथाव बारलांनायखौ दिन्थियो, जाय रायजोखौ भारतनि सोमखोर गोहो सोलायनायाव मोनसे गाहाय गेलेगिरि महरै जायगा होयो। 6थि खौरांआव दङ मणिपुराव रैखाथि गोहोआ होबथाजानाय आफादनि 2 केडारखौ खादों। रैखाथि गोहोआ मोननै गुबुन-गुबुन जाथायफोराव मणिपुरनि गुबुन-गुबुन ओनसोलनिफ्राय होबथाजानाय आफाद पिपल्स रिभलुशनारि पार्टी अफ कांग्लिपाक प्रग्रेसिभ एबा प्रेपक-पि नि 2 केडारफोरखौ खादोंमोन। मख'जाथाव दि 2 केडारफोरनि गेजेराव सासेआ आसामनि काछार जिल्लानि। मिरु आरो रायजो रैखाथि गोहोनि मोनसे जथाय हान्जाया समबाराव जिरिबाम जिल्लानि बिद्यानगरनिफ्राय होबथाजानाय प्रेपक-प्र'नि सासे सांग्रां सोद्रोमाखौ खायो। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ सायखम लैखाई सनाई बाजार काछार आसामनि 32 बोसोर बैसोनि सायखम सन्दीप सिंहा होनना सिनायथि होदों। रैखाथि गोहोआ बिष्णुपुर जिल्लानि बिष्णुपुर पुलिस थानानि सिङाव थानाय निंथौखं खा-खुन'आव थानाय बिथांनि न'निफ्राय एखे होबथाजानाय आफादनि गुबुन सासे सांग्रां केडारखौबो खादोंमोन, जायनि सिनायथिखौ इरेंबाम रबिनसन सिं 25 बोसोर बैसोनि होनना मिथिनाय जादों। मणिपुराव मोनसे होबथाजानाय उदखारि हान्जानि सासे सांग्रां केडारखौ खानाय जादोंमोन, सिंखौ हमनायनि उनाव। रैखाथि गोहोआ बिथांनि खाथिनिफ्राय 156 अनजिमाजों लोगोसे गोबां बेसादफोर लाबोदोंमोन। 0.303 mm लांदां केसफोरनि 32 नं 7.62 mm एसएलआर लांदां केसफोरनि मादाव 55 नं 5.56 नं इन्सासनि लांदां केसफोरनि 32 अनजिमा। 7.62 mm एके लांदां केसफोर आरो मोनसे सिम कार्डजों लोगोसे मोनसे मबाइल फन। मणिपुर, जाय फेब्रुवारिनिफ्राय हादोरनि खुंथायनि सिङाव दं, मे 2023 मायथाइयाव जागायजेन्नाय कुकि आरो मैतै हारिफोरनि गेजेराव हारियारि दाङाबाजिनि उनाव जेंनाया सोलिगासिनो दं। हादोरगिरि खुंथाय जाबसिननायनि उनाव, रायजो बेंगिरि अजय भल्लाया रायजो-राजाफोरखौ मोनसे थिखानाय समनि गेजेराव गोसो जानाय हाथियार आरो गुलि बारुदखौ गथायनो खावलायदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।